सिमाङाव unlimit नोंखौल' मानोबा मोगथाङाव unlimit नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो unlimit नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सान दं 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 मोनफ्लांबाय थायो सिमाङाव unlimit नोंखौल' मानोबा मोगथाङाव unlimit नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो unlimit नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो दं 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 मोनफ्लांबाय थायो खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौ सेरनोसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ सेरनोसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना सैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो unlimit नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो नों बोरैबा आंखौ नेवसिब्ला दाबादियाव नों बोरैबा ब्रेकआप खालामब्ला आं मा सुरै सुरै मिसकल हरै हरै गाबबाय थागोन सना आं गुरबायसै लेखा गलायनाय बिमा बिफाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोखो गोखो गाबनानै मेगनाव मोदै लानानै खोन्थागोन आं जोंनि घटना सिमाङाव unlimit नोंखौल' मानोबा मोगथाङाव unlimit नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो unlimit नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सान दं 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 मोनफ्लांबाय थायो खुलुमबाय नोंसोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो and thank you for watching